हेलो लोगोफोर दिनैनि आं मोनसे भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय बारा एथराब गुरुत्वपूर्णबो नङाबो जानो हागौ माखासे केसनि बेलायावबो खोथा बुंलांगोन आं मोननैसो निउज चेनेलाव नुदों आर'नाइ रादाब चेनेलाव मोनसे नुदों आरोखि प्रमद बर'आ चिफआ फरायसा गथ' एलपि स्कुलाव दिनैहाय गावनि समस्थियावनो माथो लासिंसिं जादों माथो दिनै बिथाङा दिनै गथ' फरायसाफोरनि नामावहाय गोबां खोथा बुंदोंमोन स्कुलखौ जों दे बिनि बारै गुरुत्वपूर्ण होगोन गोसो होसिनगोन बे खामानि मावनायाव बेखिनि खोथाखौ बुंदोंमोन नाथाय नोंनि समस्ति तामुलपुर समस्तियाव बावहायनो माथो आं दा बेखिनि जेराव जादों बेखौ होनानै होगोन स्क्रिनावबो नोंथांमोना नाय भिडिअखौ होनो हानाय नङा बिथांनि माबायावनो समस्तियावनो सासे हेड टिचारा गावनि न'खरनि ना सोरनिबा हाबा दङनो बे हाबानि थाखायनो बे माबायाखौ स्कुलखौ सुथि खालामदों आरो रायजो राजानि बुंनाय मथेब्ला प्रमद बर'नि समस्तियावनो माथो स्कुला जेबो गैया मा मावगोन नों बिदिब्ला नों बबेखौ मा मावदों दिनै बेफोरखौ जुदि गोसो होआबा लोगोसेयावनो दिनै बिथां आबसु बिथांमोनाबो फरायसा आफाद हिसाबै बैफोर स्कुलखौ दिफेन बर'आ हाया जानो हागौ आनसलिकफोरा थांनो हायो माथो बेफोरखौ ओरैनो नोंथांमोना सिनस्रि होनना बुंबाय थादों बेफोरबो ना बेफोरखौबो दिनै नोंथांमोना नायनांगौ दायथ'आ नोंसोरनावबो दङना सोरबा बिएसइउनो सोरबा बनसुनो सोरबा आबसुनो गासैबो सिनस्रि सोरबा सासेल' बुंना लाबाय थाबा जाया नोंथांमोनाबो दायथ' दं आबसुफ्राबो दिनै बैफोराव थांनांगौआ प्रमद बर'आथ' आबसुनि बेनारजोंनो फैनाय मानसि बेथ' रासिन गोसो होनांगौ गावनि समस्तिखौ माबोरै डेभेलप खालामनांगौ बेखौथ' गोसो होथारनांगौ ना बेखौ आं नुहुरदों दिनैनि दिनाव जेबो गोसो होसिननायखौनो नुसिनबावाखैसो आरो ओरैबो फेरेंगायावबो दिनैहाय बहाबा एमजे एनरेगा सोरबाया फिथा हानाय सोरबा हाबाय थानो हादों मादों थिगैयासो जाय सरखार सालायदों बिसोरो एमजे एनरेगानो माबा फिथा हास'नाय बिसोरथ' हाखागोन हालांबाय थागोन हालांबाय था खिन्थु खामानिया कमप्लिट जायाब्ला मोजां जायाब्ला रन्जित बसुमतारी मोना बिआर फेरेंगा मोना लाजिनांगोन बे आरोखि बाथ्राया माब्रै बिथांमोना बियो दिनैहाय बुंबावदों हारिनि खोथा गोबां दुखु दाहानि गेजेराव नंगौब्रा दुखु दाहाय दं बर' रायजो राजानि खोथाखौ मोजां सिन्था खालाम नोंथाङाथ' दिनैनि दिनावहाय मा होननानै बुङो फरेस्ट रेभिनिउ बेफोरबोथ' दिनै नोंसोर मोनला नोंसोरथ' बाहायनो मोनबावला मानिबा रेभिनिउ बेफोर बुस्थुआबोथ' नोंसिनावनो गैलानो माथो बेफोर बुस्थुआलाय आं कमप्लिट खोन्थाला आं खोन्थाबा नोङो दिनै दुखु मोनगोन बेफोरबायदि नोंथाङाबो दिनै बर' हारिनि खोथाखौ बिराद गिदिर खोथा होनो नोंबो लाजियाखै नों दिनैहाय नोंनि मानसिखौनो नोंदों दुखु खस्थ' खालामग्रा मानसि बेफोरखौनो नों नायदों ना नायाखै बेफोरनि खोथाखौथ' बाद दोनबाव आरोबाव नोङो रायजोनि खामानि मावनायनि खोथाखौथ' बाद दोन नोंनि गथ'फोरनि एक्स एनडिएफबिफोरनि गथ'फोरनि खामानिखौ मा मावदों दिनै नोंसोरबो दिनैहाय नोंनोबो रन्जन दैमारि सारखौ गनायनि नामाव नोंनो मेम'रेन्डाम हैदोंलै मिथिबाय रन्जन दैमारि सारनि नोंहा जियालाव थानायफोरनि बिनि मेम'रेन्डामखौबो नोंनो हैदों जोंनि एक्स एनडिएफबि आरडि फेक्सननि लिडारफोरा कयेकजना बै मेम'रेन्डामखौ नोंथाङा मा खालामखो बिसिना गारखो ना डास्टबिनाव गारखो दिनै रन्जन दैमारिखौ बरननायनि नामाव जियालाव थानायफोरखौ बरननायनि नामाव मा खालामनो नागिरदों नोंखौथ' आफादनि खोथाल' होबाय थागोन आं नोंखौ दिनै ओरै सनितपुर साइडजों एक्स एनडिएफबिफोरखौ नोंसोरो मा खालामदों बेजोंथ' बहुतआनो दिनै रिहेबिलिटेसनबो मोनबावाखै सोरबाया मोनाखै हजोंनिया आरोबाव केसनि बेलायाव केसआवथ' बिराद साननो गोनां जादोंना केसआवथ' बिराद गिदिर बाथ्रा जानानै दङ साननो गोनां जादों नोंथांमोना केस उइद्र' खालामदों होनना बुंदों फेरेंगा मोना मोनबेसे केस उइद्र' खालामखो दिनैसिमबोथ' केसआ उइद्र'आनो जायाखै सोरनाबा एनआइए केसखौ दिनै एनआइएआ हिमन्त बिश्व शर्मानो होदों
बिजेपि सरकारा दिनै मा खालामनो नागिरदों बर' एनडिएफबि एक्स एनडिएफबिफोरखौ जेलाव सोजोबनो फिननो नागिरदों नों हमथानो हागोन ना हाया बेखौ सान्ति सुक्तिनि नामाव नोंथाङा हमथानो हागोन ना हाया बेखौल' नोङो सिन्था खालाम दिनै जे मोनसे गाज्रि लाइनाव थांबाय थादों बिजेपिया जे नों बर'नि सरकारखौ नों बर'खौ दि मा खालामनो नागिरदों नों थाल गैया जाय हारिया दुरबलता हमनानै ला एग्जाम्पल दा नोंखौ एग्जाम्पलसो होबावनोसै आङो दा नैबे रासियाजों इउक्रेन कान्ट्रिया दिनै फिसा रासियाया बिराद गिदिर कान्ट्रि बै गिदिर गिदिर कान्ट्रिफोरा दिनै फिसा फिसाखौ मनग्लाबजोबनो नागिरदों थिग नोंनि बर'खौ नोंथाङा बर' हारिनि खोथा मोजां मोजां होनो गिदिर गिदिर खोथा होनो दिनै बिजेपि सरकारा बर'फोरखौ मनग्लाबजोबनो नागिरदों नोंथांमोना बुंदों जों बिजेपि सरकारजों थानानै गोबां बुस्थु मोनदों गोबां खामानि मोनदों होननानै खामानि मोनदों मावदों मा खामानि मोनखो दे मा बे मोनसे नोंसोरो कमप्लिट खालामखो फेरेंगाया मा बे खामानिखौ नोङो कमप्लिट नैबे मोनसे लामाया कमप्लिट जाबाय आं मावनानै होदों खोन्थानो हागोन ना नों बोसोरनैयाव नोङो खोन्थालाय हायोला बे 5 बोसोरा नोंसोरो थागोनब्रा आं मानिदों मावलांबाय था नोंसोरो जोंनि बुंनायखौ नांजानो नाङा मिथिबाय रायजो राजाया मिथिलांबानोथ' जाबायना दिनै केस एथराब केस दङ बिसोरनि बा बेफोरनि बारै नोङो दिनैहाय गोसोखांफेराखै आरो मा होननानै खामानिखौनो मावाखैखौनो होनगोन जों नोंखौ दिनै खामानि मावदोंब्ला दिनै बे जोंनि केसफ्रा आफादनि सोद्रोमाफोरनि केसा जोबनानै थांनांगौमोन आरो माब्रैथो एकर्ड जाथारखो बियो केसानो जुदि जोबथाराब्ला जेलावसो जुदि थांफिननो गोनांबा मा एकर्ड जाथारखो बेफोरो लाजियाखै फेरेंगा गबिन्दआबो लाजिथाराखै बेफोरखौ गबिन्द बसुमतारियाबो लाजिथारनांगौना एसे साननांगौना बेफोरखौ नोंसोरो बुंदो बिराद माबा गोजोन एकर्ड जादों होननानै बुंदों जेब्ला नोंसोरो हयतोबा नोंसोरो जेनग्लुंजोबनानै थागोन हयतोबा नोंसोरो पावाराव गैया जागोन अब्लानि समावसो नोंसोरो एकदम रोहो गोसोखांगोन नंमारगौ जों दासो बुहुलाखौ जोंबो बिराद बुहुल मावदों बे खोथाखौ नों बुंनांगोन नों रायजोनि सिगाङाव नों लाजिनानै बुंनाय नङा खिन्थु नोङो गोसोआवसो साननानै थाबाय थागोन आरोखि जों जेरैबायदि दुखु खस्थ' खालामनानै फैनाय सानसे समाव जों दुखु नाङोलै फेरेंगा बाहाय जों दुखु नाङोथ' जों 22 बोसोर सेक्रिफाइस खालामनाय हाग्राखौ जोङो मोदोमाव लानानै फैनाय अमा बायदि उन्दुना थाबोदोंलै जोङो मेघालय बायदियाव मेघालय लारुंबाय बायदियावहाय ओइथि अन्थावजों आंजों जोङो अमा बायदि हाग्राखौ मोदोमाव फेनलाजोबनानै लादों HNLC-फोरजों आफादजों थादोंमोन जोङो खासिया HNLC आफादजों बे समावहाय जोङो मा दुखु खस्थ' लायाखै नों मोनाखै बिदिखौ आरो जोङो मा कम्बल गांसे जों लारुंबाय बायदियावहाय अन्थाइ गिदिराव खनायाव थाखुमानानै उन्दुनाय जों गोसोआव दं जोगोनार रुनानै जानांनाय बेफोरखौ जों गोसोआव दं बेफोरखौ गोसोखाङोब्ला जोंनि बे एकर्डआ जोंनि थाखाय नङा बे एकर्डआ जाहैदों एबसुनिसो एकर्डमोन बियो नोंसोरो मा साननानै बेफोरबायदि एकर्ड खालामखो नोंसोरो सागान होनो थांनाय समाव आंनि बे खोथा बुंनायफ्रा गबिन्द बसुमतारिनाव नांहैनोबो हागौ हयथ' गबिन्द बसुमतारि बिथाङा बे एकर्डखौ मोनथिस्लाबाखै प्रमद बर'नि चाल खालामनायाव प्रमद बर'नि माने फिदिंनायाव बिथाङाबो सासे बामोनसो मिथिबाय RSSनि मानसि बिथांनि साननाय बिथांनि बुंनाय बिथांनि जिखिनि खोथा जों बहुत स्टाडि खालामो बिनि थाबायनाय बिनि खोथा बुंनाय गासैखौबो जों स्टाडि खालामो मा बे साइसआव थाङो मालाबाथ' लोगो मोनदों भिखारिफोर बे स्टाइलनिसो खोथा बुंलांनायफोर बायदि जालाङो लाब गैया गाज्रि मोननानै सोरबाया आंनि भिडिअखौ नायना जुदि रागा जोंदोंब्ला दानायलै आं सिदा होनखाबाय थायो दानाय लाब गैया आं बुंबाय थागोन मोनथिबाय बुंलांबाय थागोन जों बिराद दुखु खस्थ' मोनबोनाय मानसि सोरबाया जोंनिबो बारा रायजो राजाया बुख्रेब जानाय बिथांमोनाबो जों मालाबा सानथाम गाहाम ओंखाम मोनजायालाफानो थानांनाय थालिर फस्लाखौ सिंनि फस्लाखौ जों जानानै थानांदोंबो मिथिबाय सोरबाया रागा जोंग्राया बेफोरबायदिखौ सहायनो हागोन ना हाया
अब्लासो आंखौ बुं मोनथिबाय नङाबा जानला मोनला दा बुं आं भिडिअखौ गोलाव खालामब्ला भिडिअआ बारा इम्पर्टेन्ट नङा बारा गुरुत्तपुर्ण नङा दिनै बेखिनिखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।